हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बरायग्रोनानै लाग्रोबाय आरो आंनि टपानिमा इउटुब चेनेलाव बे दैजोंनो बरायनानै लाग्रोबाय आरो नोंथांमोनखौ नैबे दंग'आ जों गामिनि दुब्लिनि माइ गायनायाव लाबोग्रा दंग' आरो जोंहानि न' सेरावनो ओइ जोंहानि न'आ ओइलाय औवा बारि दंफां बारि जोबबाय आरो नै बे दंग' नैबे ओमफ्राय जोंहानि दुब्लिथिं थांग्रा बारि जोंहा माइ गाया दै लोगोफोर बियो एखे बोरि गोजौसो दै गाखोआ ओमफ्राय नैबे जोंहानि न'थिं थांग्रा ओमफ्राय नै दुब्लिया नै बैथिं दङ नैबेथिं थांबा दुब्लि मोनगोन आरो लोगोफोर जों गामिनि ओमफ्राय नै बे दंगौ साहाथिंनिफ्राय खोलाहा बोहैबोगासिनो ना मोनबावोसो लोगोफोर बेयाव दै फैबाय थाबा नै लोगोफोर आं दायो बोरमानो दै दौनो दै लाना फैदों आरो ओइ बोरमाया जा खोलो खोलो बारनांदोंना खोलो खोलो बार बारदों ओइ नै बोरमाया आंना खासि मासे बिमा मासे फिसा फिसा मानै दं गासै माब्रै बेनोनो दै होनो फैदों आं खावब्लाब्ला नायबावबाय ना लोंगोना लोङा मे खायना ना खाय नै नों बोरमा लोंनो रोङा नोङो जाम्बासो जाम्बा बोरमासो बियो बिमायालाय लोंगोना लोङा ओइ नै बिमायाबो मे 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 नै लोंगोना लोङा मे मे फान्था मासे फान्थि मासे आरो लोगोफोर मे मे गोदाव सोराव बोरमालै बिसोरलाय एसां आराम दै होफैदों लों मे नोंखौ दिरुं गाबथानासो होनोसै आं नो ओइ खारनाङा जाम्बि जाम्बिसो बियो बे जाम्बि बै जाम्बा दैखौनो लोंला नोङो दाङाखै मे मे नो नोंसोरनोबो लोङोबा नो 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 लों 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 माबा खुरैखौनो अरखाबायसो दानाबा लों लों दे लोंबाव आरोबाव लोंबावलै लोंबाव गांसो गोरलै गोरलै दं उदै बुंजासे जानांगौ जाम्बाया सान्दुङाव सोमना थाबाय खावब्लाब्लानो जि खोलो खोलो बार बारदोंलै दिनै लोगोफोर नै थिंजाय साथिंजाय ओरै खोलाहा बोहैलांदों दैया बियो आंना बिमाया मैगं बुथुमलायबाय नै गाबोन बाजाराव लांनो
मैगं फिथाइ थायलायनाय नै पटल थाइसेल' ना दंबावो ए एबार आराम रज'सिगोन बियो गायनायमोन बेयाव ओइ फिथाइया पटल फिथाइ गुदुं जालायदों सिङाव बेहा जाथि जाथिया गेसाव गेसाव बियो माबानि गय बारिनि एबार इबो आराम जासिगोन दा बेबो सान्दुं नांनायाव मानलालाङो इबो गोसोम जासिगोन एबार बे खारथाराखैना आरो थाइब्रै थाइबा सय सात आठथा आधा फवा दे फवासे होदांलै आधा फवा थाङासै जोङो थाइब्रै थाइबा सय सात आठ नौ दस एगार' बार'था आधा फवा फवासे हाथारालै बे जाया एसे गिदिर गिदिरबासो थाब माबा जाफैयो दे फवासेया माबाल'सो गाखोयो थाइबाल'सो बे फवासे जागोन लाफा सोरा ओइ माबा मेगनानो जाला नामा बे सैमायालाय बोरायनायखायनो ओइ जाम्बा नै बैयो बे गोजाया जामारला सैमाया नै ओइलाय मेगनबो नुला खोमाबो खोनाला बोरायनायखायनो बेदा होगासिनो दाख्लै बेंगानिफ्राय खानो लाबोनाय बेदा होजोब्बाय दंमोन मोजां मोजां ओमफ्राय नैबे फाथोखौबो बे बेदा होनायावनो लाबोबाय जों खननानै गोदै ना गोखा गोदैसो लोगोफोर आंहा बोरमा दोस्लायनो फैलायबाय नै बेलासिनि दहाय सान्दुं गोसामोन ओमफ्राय सायायाव दोनदोंमोन आरो खारनथ'वाखैमोन दा ओमफ्राय बेलासि जाबाय नालाय बेलेगाव खारनहैनोसै नोंसोरखौ बैयाव दोनहैनोसै आङो दुब्लियाव बेबे बाबा गाबलाबाय थायो नोंसोरो गांसो बायदों गांसो जाया सालाफ्रा ओइ अबे नोंसोरखौ न'आव लाङा आं दानो मोनायाखै जल्दि फै बेलायथो जों गामिनि दुब्लिया नै लोगोफोर दै सोहांबाय हालौसिगोन सोरबा सोरबा खोथिया फोसिगोन ओमफ्राय नै जोंहाना हायानो बोरिरि दै गाखोनो नागिरा बिगासेल' ओमफ्राय जोंहा माइ गायग्रा हायानो बोरि गोजा ओमफ्राय बिगासेल'खौलाय मानो गायनोलै होननानै खरस गैयि खरस होननानै गायनाय जाया आरो ओरैनो गोरान खेथि मावो ओमफ्राय दैज्लां बहराव अखा जे हाबाय थाबा
दै लोमजोबो आरो बे ओमफ्राय ओरैनो दङ दायो दै लोमग्राखाय जेबो मावाखै सिगांलाय गायोमोन जों उन्दै समाव बै औवा सेरनिफ्राय नै बैसिम बै दंफां नुनायसिम गायोमोन 1.5 बिगा जायो आरो ओमफ्रायथ' ओइथिं बोरि गोजा माइआनो गायजाया जोंहा गोरान खेथिबो मावो बोरियाव ओमफ्राय नैबे दलहा दलहायाव माइ गायो आरो जोंहा माइ गायग्रा हा दुब्लि गैया नालाय माइ बायनासो जानाङो बेयावबो गोरान खेथि मावो ओमफ्राय नै जोंहा बे बैसां नुनायाव जोगोनार गायदों आरो लोगोफोर हाग्रा गुदु नै लोगोफोर जोगोनार दासो मानहांदों मालायफ्रा फिथाइ थाइहां जालायबाय दैज्लांनि जोगोनार आरो हाग्रा गुदु दांनांगौमोन नै बिदि दांनांगौमोन दाबसे दाबनै दाबथाम दाबब्रै दाबबा 6 7 8 9 10 11 12 हादाब दांबाय बांसिनानो दंबावो माला दांखांबावगोनब्रा बेखौबा आंलाय हाजिरा लानांसिगोन आंबो हारसिं दांनो हाया नङा एसे बुरजाखौ नै लोगोफोर गाबोन बाजाराव लांनो थाखाय मैगं मुथा खागासिनो गाबोन बाजाराव लांनो पानिलाव खानोसै आंहा नै लोगोफोर गाबोननि थाखाय बाजाराव लांनो थाइसे थाइनै 4 गोजौआव दङ ओमफ्राय नुस्रायानो बिथिं ओरैसो दङ इथिंसो नुहुरो ओइलायथो थाइसे ओइलाय थाइसेबाव थाइथामल'सोदां माथो बे थाइसे ओमफ्राय नैबे थाइसे ओमफ्राय ओइथिं थाइसे फिसासो नुदों आङो गाबोन बाजाराव लांनो खानो नागिरदों आरो लोगोफोर गाबोन बाजाराव लांनो खानो नागिरदों सनिबार बाजाराव थाइसे लाव खानोसै लाव थाइनै खाबाय थाइनै आरो दंबावो गोजौआव बै दंफांनिखौथ' जांख्लाजोंसो गाखोना हैनांसिगोन मोनहागोना मोनहाया ट्राइ खालामनोसै आङो फिथाइखौ नुखाया
어이, 아, 밑에 있으면 거기 막하자, 피자. 미안합니다. 한번 설치해서 진짜. 이것도 짜증 나시지. 당신은 왜? 해봐. 에이씨, 칼랑 파등. 빨리 그래가지고. thằng cho bù à? Mà bà xí bui gọt lại mà bà cười. Hả đây đã? Tôi vô từng lấy, vô từng năm xa lấy. Vô từng không ra lại được thầy hết. Rút lại. Thằng mất. Hả? Rút chân. Đâu? Hả? 안 통과해? 맞지? 신호? 우리 안 듣고 동작 그. 그래? 네, 통과해. 아유 차. 아, 너무 그러나. 또 하나 달랑잖아. 해? 아르바이트 할 수 있는 것도 있는데. 진짜. 그래야. 이 가르치. 여기서 책이 이거 가거나. 아이, 어째? 아이. 너 여타 있어.
दिं दां जालायबाय जांख्लाजोंसो गाखोलायनानै हानबाय आरो आङो बेलाय नै बेबो मोनसे बिजौआ ओइफोरबो खाजागोन नैबे फिथाइ गैयि बिजौआ नैबो खाजागोन नैफोरबो खाजागोनदां मोनफा मोननै आरो जि मांग्लबदोंल' फिथाइयानो गैया नै ओइयाव थाइसे दङ ओइयाव फिसानो इसां फिथाइ थायनायमोनबा बिराद फाननो मोनगौमोन ओइयाव मानलाना थायबानो जायो मानहैनो रोङा नैहा बेरे सुबायलै मेंब्रां ब्रांनो बेरे सुनाय न'आव जानो हागोन दिं दिं दांदां थाइबानो जायो जाला फिथाइयानो थाया गाबोन बाजाराव लांनो खाबाय नै लोगोफोर सनिबार बाजाराव फानहैनोसै 10 थाखा मुथा लाव बिजौ बेबो खाजानानै दं अबा माखासे नैबेबो खाजानाय फिथाइयालाय दंलै सेवजोबो थाया गाबोन आइया बाजाराव लांनो थाखाय मा मैगं बुथुमखो आइ लोगोफोर लाव बिजौ पानि लाव बिजौ पथल बिलाइ माबा दुन्दिया ओमफ्राय नै लाइ ओमफ्राय नैबेयाव खुदुना खादा गेजेरसे लाफा मुथानै आरो नैबेयाव लाव थाइबा फिथाइबो आरो बिजौबो खादों आरो गाबोन सनिबार बाजाराव लांनो आरो नैबेयावबो माबा दंलायोलाय नै दाङा मैगं मुथाथाम नै मैगं बारियाव मैथा फुफैलायबाय मैथा मैगं मैथा गोजा मैथा बांगालबो दङ थासोमलिबो दङ गय दंफांबो दङ जोंना मैगं बारियानो ओइ थासोमलि गय मैथा गोखै मैथा बांगाल गाबोन बाजाराव लांनो थाखाय फुगासिनो